आंहा फैसा थाखानि एथ' लब गैया एथ' बिदिबो साननो नाङा आरोखि औ माने जोंना बेवाइया फाग्लाथाराखाय बियो सानलायलांबाय बियो बिदि नङा दा लागायसै दे र' दे जागोन दे माने बे माने ओरैनो रंजानाय दुखुआ बयनावबो थायो सोरनावबा हिन्जावनि दुखु सोरनावबा फिसायनि दुखु सोरनावबा गार्लफ्रेन्ड गोसथोनायनि दुखु सोरनाबा साख्रिनि दुखु सोरनाबा बेमारनि दुखु गारिनि न'नि दुखु फिसाजो हाबा जानो गोनां दं बिनि दुखु नङा होमबा बयनावबो दुखु दं क'क्राझाराव बयनिख्रुइ जौसिन बिल्डिंआ सोरनि माहाजोन सोरना क'क्राझाराव माहाजोनसिना सोर गाबोन फुङाव थांनानै सोङै बे माहाजोनसिनाव नोंनाव दुखु दंना गैया होननानै जुदि गैया होनो बे थैना स्रासै बयनावबो दुखु दं दा ओंखायनो जोंनाव जा दं बेजोंनो जानानै लोंनानै स्राय थैनोसै बेवाय गाज्रि दामोन दुखु दामोन आरोखि आयौ उमुगासो थरलिनासो मालाय फिसाया दिनावनो 1500 खामायो बिदि दाहोनसै नोंना 300 खामायग्राब्लाबो नोंनि हौवाया थिगैनो दं माने देहा बेजों थाथ'दो आरोखि थैबा जेबो थांफाया बे स्करपिअ'आ थांफाया न'आबो थांफाया बे हाखरावहाय नोंखौ फबैबा दा नों बे स्करपिअ'खौ फबैफागोनलै एथ' दामनिखौ फबैफै RCC न'आव सोरबा गोथै फबो बेवहाय थांफाया थैबा ओमफ्राय एखे बिसोरबो थैबा बिदिनो नोंबो थैबा बिदिनो गाबनांगौ दुखु जानांगौ लब जानांगौनि खोथा गैया बेवहाय थैबा मोनसे जिनिसल' थांफायो 100 थाखानि सि गुफुर औ बेवहाय बेखौबो नों हारसिङै जोमनानै थांनो रोंनाय नङा नोंनि फिसायासो जोमहोहरगोन ना गोथैफ्रा हारसिङै जोमनानै थाङो नामा नोंसिना राभाफोरनासो थाङो ना मायो हारसिं जोमनानै आंथ' बेखौ मिथिला थाङा दा थांथोना दे खनगोनलै आमायसो दा ओंखायनो जाय जेराव दं न' दं फैसा दं बेजों जेबो खोथा गैया जा दं बेजों गोजोनदो थैबानो जोब्बाय आं बेखौ खावलायहरबाय माने फिसायखौ गारना खारनो नाङा हिनजावखौ गारना गुबुन लानो नाङा अके